खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं खौरांगिरिखौ गाग्लोबनाय जाथायखौ सोंखारिनानै उदालगुरि जिल्ला खौरांगिरि गौथुमनि खुद्रिसारनाय हाबाफारि। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 19 आगस्ट अक्ट'आव सासे फरायसाखौ डाम्पार गारिया हुख्रेमनाय जाथायखौ खौरां दैथायहरनो थाखाय खौरांगिरि अजय कलिताखौ गाग्लोबनायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै मैया उदालगुरि साहित्य सभानि मावख'आव उदालगुरि जिल्ला उदालगुरि प्रेस क्लाबनि नाजानायाव दि बर्ताजिबि संघ आरो दि बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि हेफाजाबाव खौरांगिरि गाग्लोबनायनि बेरेखायै सोमावसारनाय आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनो दाबि दैखांदों। बे जाथायनि थाखाय 2 घन्टा धर्ना होनाय फुंनि 10:30 रिंगानिफ्राय 12:30 रिंगासिम हाबाफारि लादों होनना खौरां मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मुगैथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय। खौरां मोननाय बायदिब्ला मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसिबिलाव सानै बर' लाइमोन सिख्लाफोरखौ हानजायै जिनाहारि खालामदों माखासे दुथां सुबुंफोरा। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे जिनाहारि खालामजानाय हिन्जावसाया गोब्राब जखम जादों आरो क'क्राझारनि देहा फाहामसालियाव थिसनदों। बे मुगैथाव लोब्बा थानाय 3 दुथां सुबुंफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय। बे हमजानाय दुथांफोरनि मुङा फारियै जामाल खान, शेख आब्दुल्ला आरो नुर आलम होनना खौरां मोन्दों। जायगानि सुबुंफोरा मैया दिनाव हस्रि खावनाय हाबाफारि लादों आरो दायनिगिरिफोरखौ हमनानै फासि होनो थाखाय सरकारनियाव दाबि दैखांदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं BPF आरो UPPL मोननै राजखान्थि हान्जाया खौसेथि जामारसिगोन नामा? बे बाथ्रानि सायाव गोबां रायजो राजाफ्रानो सावरायज्लायदों। बे बाथ्रानि सोंथियाव मैया बावैसो लकसभानि MP हिसाबै सायख'जानाय मानाव गेदेर जयन्त बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना बुंदों दि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि BPF आरो UPPL मोननै राजखान्थि हान्जाखौ खौसे जानो खावलायनायाव गोबां ओंथि हाबनानै दं। जायहा बुजिनो गोरों बेखौ बुजिखागोन होनना बिथां मानाव गेदेरा फोरमायदों। मख'नो गोनां बाथ्रा दि BPF आरो UPPL मोननै राजखान्थि हान्जाया खौसे जानायनि सायाव मैयानि दिनावनो BJP राजखान्थि हान्जानि EM मानाव गेदेर रेवरेवा नार्जारी बिथांनियाव खौरांगिरिफोरा सोंथि सोंनाय समाव फोरमायदों दि UPPL आरो BJPनि एलायन्स सरकारा फैगौ BTC बिसायख'थिसिम थागोन आरो बिसायख'थिनि समाव BJPआ हारसिङैनो BTCनि बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो मोन 40 बियाबाव बिजाथि फसंगोन होनना बिथाङा बुंदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायबावदों दि BPF आरो UPPL मोननै राजखान्थि हान्जाया खौसे जानानै बिसायख'थि गेलेयोब्ला बर' हारिनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरो गासिबो बर'फोरा बेखौनो सिगांनिफ्रायनो लुबैखादों होननानैबो बिथाङा फोरमायबावदों। बिथाङा फोरमायबावदों दि बिथांमोनहा गोजौनि अर्डार बादिसो खामानि मावगासिनो दं होनना फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं इनफर्समेन्ट डाइरेक्टरेटआ आसामाव लुनाय खामानि मावग्राफोरनि जौगानायनि थाखाय फैनाय धोनखौ जाख्ल'नायनि दायाव एन्टि मानि लन्डारिं आयेननि सिङाव 34 कौटि रांनि बेंक आरो फिक्स्ड डिप'जिटफोरखौ जब्द खालामदों। इडिआ बुंदोंमोन दि बे केसआ 2013 निफ्राय 2016 मायथाइनि समाव प्रियांशु बैरागीनि मोनसे फार्म पुर्बश्री पेन्टिं हाउसनो आसाम बिल्डिं एन्ड आदार कनस्ट्राक्सन वार्कार्स वेलफेयार बर्डजों 108 कौटि रांनि थिखाफोरखौ थगायनानै राननायनि फोरमान दं। नांजाबनाय बिबाङा सोरखारि धोननि जाख्ल'नायजों सोमोन्दो गोनां नागिरनायनि उनाव जायो। बियो लुनाय खामानि मावग्राफोरनि जौगानायनि थाखाय सेस महरै बुथुमनाय रांखौ जाख्ल'नायनि जाथाय नागिरनायनि समाव गोबां दायगोनां फोरमान बिलाइफोर आरो बेसादफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। इडिआ मोनसे बिबुंथियाव बुंदोंमोन होनना खौरां मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।